सार मा बुङो दिनै बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो बोसोरारि जथुम्मा खुङो। दिनै 63थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनानै दिनै गेवलां मेल खुंनाय जाबाय आरो बे जथुम्मानि गेजेरजों बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ जौगानायनि सायाव सावरायो आरो गोबां माखासे आसनिनि सायाव सावरायो आरो बोसोरफ्रोमबो गोदान गोदान थांखि लानानै खामानिखौ मावनाय जायो। दिनै बे 63थि जे बर' थुनलाइ आफाद बेबो मोनसे जारिमिनारि मोनसे खुंनाय। बेवहाय गोबां देशनिफ्राय बर'नि माखासे माने डेलिगेट्सफोर बेवहाय फैनाय जादों। दिनै नों बेंगलनिफ्राय फैदों, नेपालनिफ्राय फैदों, बांलादेशनिफ्राय फैदों। गतिके मोनसे ग्रेटार जि बड' बेयो दिनैहाय लासै लासैनो ज' जानो थांगासिनो दङ आरो जोंनि राव थुनलाइनि फारसे जों बोरैहाय बयखौबो ज' खालामनानै जों लांनो हायो बेनि बागै बर' थुनलाइ आफादा खामानि मावबाय थानाय जादों। जोङो राजखान्थि फोथाराव खामानि मावनाय हिसाबै जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै बर' थुनलाइ आफादनि जि खामानि सरकारि भाबै जों बोरै मदद होनो हायो बेनि बागै जों जथेस्थ' सानबाय थायो। जों खालामबाय थागोन। दिनै जोंहा बिटिसि सरकार दं, प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसिनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादखौ बोरै मदद होनो हायो बिनि माखासे स्किम लागासिनो दङ। दिनै लेंगुवेज लिटारेचार जौगानायनि थाखाय जिखुनु पदकेप जिखुनु लामा जोङो लानो बेवहाय थियारि आरो बेखौ जों होलांबाय थागोन आरो जों मिजिंथिदों दिनै भारतनि रावा जोंनि बर' रावा भारतनि संसदआव दिनै जों बुंनो हानाय मोनसे राव जादों आरो भारत हादरनि बेयो 22टा जि लेंगुवेज दङ 8 सेड्युलाव हाबनाय बेनि गेजेराव जोंना मोनसे दङ। जे पार्लियामेन्टनि जि प्रसिडिं मोनफ्रोमबो प्रसिडिंखौ बे 22टा लेंगुवेजाव दानस्लायनायनि मोनसे हाबाफारिया जागासिनो दङ। बेहायबो जोंनि रावा बेवहाय जायगा मोनगोन। बे मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। गतिके जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। बेनिखायनो जों दिनैहाय गोबां थासारिनि गेजेरावबो जोंनि राव हारिमु थुनलाइ बेखौ जोङो गोग्गोम खालामनो थाखाय जों बयबो गाव गावबागाव खामानिखौ मावनो खोब दरखार दङ आरो आं मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जों बे हाबाफारि फारसे बयबो खामानि मावगोन।